गिबियावनो जोङो दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जानानै आरो लोगोसे बर' साहित्य सभा आरो एबसु जयै गासिबो हारि माहारियारिनि आफाद ज' लोगो नांनानै जोङो माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो मोनसे मेल खुंदों। बे मेलनि गेजेरजोंनो जों बिथांमोनखौ जोङो बुंहरनाय जायोदि फोरमायनाय जायोदि बेनि गेजेरजों जोङो गिबियावनो जोङो लाइमोनफोरनि जिथु दिनै दानि सोलिबाय थानाय आबहावा बे आबहावानिफ्राय जोङो बिथांमोनखौ जोङो निसा बेसाद लोंनाय जानाय फेग्रा मुवा बेफोरनिफ्राय जों गोजानाव थानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायनो आरो सांग्रांबा जोङो गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो दा बाहाय जयै जों सावरायलायदों जाहाथे बिथांमोनहा नैबे जोंनि बे सावरायलायनायनि गेजेरजों बे गाज्रि आखुथाइफोरनिफ्राय सांग्राङाव फैयो। थांखिखौ जोङो लादों जोंनि गासिबो बर' हारिनि जिथु आफाद बे आफादफ्रा जोङो मोनसे थांखि लानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय जोंना फैगौ जोंनि जिथु बोसोर गोदाननि नैबे 10 अक्ट'खालिनिफ्राय जोङो माने दुर्गा फुजा जागोन। बे दुर्गा फुजायाव जाहाथे जोंनि बर' माहारियारिनिफ्राय जाहाथे जोङो जेरावबो माने फुजाखौ मोनजाया। बे फुजा जुदि जायोब्लाबो जोङो 6 रिंगानिफ्रायनो जोङो फुजा जाहैनानै जाहाथे न'आव गिदिंनानै फैफिनो सेंग्रा सिख्ला बा लाइमोनफोरनि सायाव जोङो बेखौ खार'ना जाहैबाय जों बिसिनिफ्रायनो जोङो दा बेफोरनिफ्राय जोङो माने गाज्रि बारहावाया जाबोदों नालाय बिनिफ्राय जोङो बिथांमोनखौ जोङो बे फुजा जानायनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय जोङो खावलायगोन। जों नुनो मोन्दों हाबा जाखानाय बर' हिन्जावफोरखौ गुबुन हौवाफोरजों थांफिननायखौ जों नुनो मोनो। बेनि सायाव माबाफोर बुंनो सानो? बर' हाबा जाखांनानै बर' हिन्जावफ्रा हाबा जाखांनानैबाबो गुबुन हौवाफोरजों थांनायखौ नंगौ थांमारदों। बिथांमोनहा जिथु थांदों जिथु जोंबो दिनै आइजो अनसाय आफाद जानानै जोङो सम बिथांमोनखौ जोङो मालाबा जोङो मिटिंबो खुंनाय जायो। दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जिथु थांखि बे थांखिखौ जोङो दिनै लानानै बिथांमोनखौ जों बिजिरनो थांनायाव बिथांमोनखौ जिथु जों नुयो बिथांमोनहा न'खरनि अलंखद आरो जिथु खारदों बे खारनाय हिन्जावा बा बिहामजो जाखांनानै गुबुन हौवाजों थांनाय बिहामजोफ्रा दिनै जोङो नुनायाव जों उन्दै खौसो बांसिन नुनाय मोन्दों। खार'ना जाहैबाय बिसोरो 12 बा 13, 14 बेफोर बैसोआवनो जुदि हाबा जानानै न'खराव बिहाव बिखुनजोजों सामलायनानै जाहैनो हाला हौवाखौबो सिबिनो रोंला जेबो रोंला नैबे न'खराव दावराव दावसि सृष्टि जायो। बे सृष्टिनि थाखाय बिसोर थहायनानैबो थानो हाला। दानि जिथु गथ' लाइमोनफोर बे लाइमोनफ्रा उदाङै थानो लुबैयो बिमा बिफानि सायाव बेफोरखौ सहायनो हाहैला मालायनियाव थांनानै। ओंखायनो सोरबा बिनिख्रुइ साबसिन हौवाफोर दं नामा होननानै बिसोर खारनायखौ जों फ्राय नुयो आरो नुबोगासिनोबो दं आरो खारगासिनोबो दङ। ओंखायनो जाखांफुनाय लाइमोनफोरा जाहाथे गावनि सोलोंथाइ जिथु सोलोंगासिनो दं बे सोलोंथाइखौ मोजाङै लानानै जोंनि गारजेनफ्राबो बेखौ नोजोर होनानै जाहाथे मोजाङै फोरोंलाङो आरो जाखांफुनाय लाइमोनफोरा जुदि निसा बेसाद जाग्रा फेग्रा मुवानिफ्राय जुदि गोजानाव थाङो गोजानाव थानानै गावनि जिथु सोलोंनाय बिमा बिफानि बोसोन समाजनि बोसोन बयनिबो अननायखौ लानानै मोजाङै दावगानो हायो जों बेखौनो आसा खालामो। जोङो मोजांखौ लुबैयो। जों बिमा माहारि जानानै जोङो गाज्रिखौ दिनै हास्थायनो लुबैयाखै। दिनै जों गाज्रियाव जोङो खोलैनो लुबैयाखै। जों अलंखदाव थायोब्ला जोंहा मोनसे गुबुंले जायो समाजा। बे गुबुंलेनिफ्राय जाहाथे जोङो गोग्गो आरो गोथार मोजाङै अननाय बा सोलोंथाइ जिथु मोनो जों बेखौनो हास्थायो। दिनैनि बे हाबाफारिजों जों थांनाय 28 सेप्तेम्बर जेरै जोंनि बर' साहित्य सभानि मुंख्लं सान बेखायनो जों थांखि लादोंमोन। दिनै जाहाथे जोंनि मिमां हालामनि बा गगा महरनि जेसेबां बर' माहारियारि गौथुम दं बेफोर गासैबो खौसेयै जोंनि ओनसोलनि किसुमान हाल सालखौ गाज्रि आबहावाखौ जों मोजां खालामनो हायो नामा बेफोरनिखौ सावरायनो जों थांखि लानाय जादोंमोन। थिग बेबायदिनो दिनै सावरायनाय जादों। जों गिबियैनो मैखोमै जों माबायाव आखायाव लादों जों बरदलनि गुदि बर' थुनलाइ आफादा। बेनिखायनो आं खोब दिनै गोजोननाय मोन्दों जाय बिथांमोना फैनानै मोजां बोसोन होदों। दा जों बेयो ओरैबायदि लादों फैगौ फुजानि सिगांनो प्रटिकटु गामियाव जों लिफलेट हगारगोन जाहाथे मोनानि
द' रिंगानिफ्राय जाहाथे गाव गावनि गथ'फोरखौ गावनि फिसाफोरखौ जाहाथे बाहेरायाव ओंखारहोआ मोनानि 6 रिंगानि जानाय लोगो लोगो न'आव हाबफैजोबनांगौ बेफोरबायदि जों सावरायलायदों गामि गामि लिभ हगारनाय आरो जेराव सक बाजार बेयाव जाहाथे फुजानि समाव फुजा सफैबाय जाहाथे हरनि 9 रिंगासिम जाहाथे फुजानिबाबो सोरबा गाव गाव न'आव थांनांगौ बेबादि थांखि लालायदों थिग बिदिनो आरो गामि गामि जों गामि दरब्रै दरबाजों थांनानै गुथै बर' माहारियारि गौथुमफ्रा थांनानै जों मोजाङै एवारनेस बर' हारिमु सांग्रांथि बर' आबहावाखौ सोदांनायनि सायाव सावरायलायनो लादों आरो फैगौ दिनै थांखि लादों जों फैगौ देवबारखालि जयरामपुराव प्राय 9-10 खानसो गामि दं जयै जों आरो मोनसे एवारनेस लादों आरो दिनैनि बे हाबाफारियाव जों थांखि लादों आरो बेयाव जों प्रत्येक गामियावनो लिफलेट हगारगोन जोंखौ बयबो मदद होदों बर' माहारियारि गौथुमफोरा आरो बेखिनियानो